बै समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव दंखायोमोन नाथाय बे नङा दि जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन जोंदों खिन्थु आङो मिथिबायना गोगोमहैनो जोंबाय आङो मिथिबाय खुलुमबाय आंनि मुङा नयन मोसाहारि दा आं माने भिडिअ लाबोदों बै समाव भिडिअखौ गथ'आ कमप्लिट दंखायोमोन जासिम नायबानो उदैयाव जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब दंखायोमोन खालाम बिदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थागोन नुनो नाथाय मोनबाय बे थागोन नङा दि जोंनि केथलिक दा धोरोमा बिथां जोंनि बिमा आदा बिफाया नोंखौ खाख्लारिया मा एक्सेप्ट बुंदों खालामा नाङामोन बे दा मोजाङै बुजायगोन मोजाङै बुंगोन मोजां खोनासंना ला आरो दा प्रेक्टिकआव नाय बे शेर दिनै नों फिसा सासेनि जानायखौनो नों मानो गिखो होननानै जेब्ला बुंदों बियो आंखौ बेयावहायनो बेयावहायनो आंनि बिमाया आंनि गथ'खौ बामनानै बेक सिटआव जिरायदोंमोन आंनि बिमानि मोखाङाव आंखौ बियो सोबादों हाजासे बियो बेयावहाय गारि सिङावहाय आंखौ बियो बुदों सोदों बेफोरबादि खालामदों बियो बिनि उनावहाय लामा नेशनेल हाइवेआवहाय लाङै लाङै बियो लरि गिदिर गिदिराव बियो सोनानैहाय सिथारनो नायदों सिथारनो जेब्ला नायदों आङो खुनु रखमै आङो गियारखौहाय आङो फासयनानैहाय आङो गारिखौ लाखिदों बिनि उनावहाय रायजोफोर बियो बेफोरबादि घटना खालामनानै बियो आंनि न'निफ्राय जोंनि न'निफ्राय ओंखारनानै बियो अफ्रिनि न'आवहाय जाय इउटुबार अफ्रि बिथांनि न'आवहाय बियो ओरैनो मास मोनथामसो बियो खारलांनानै थादों तिन मास खारलांनानै थादों बियो जोंदों खिन्थु आङो मिथिबायना गोगोमहैनो जोंबाय आङो मिथिबाय आंनि गस्ला बे हाफ गाननायखौ जेबो दा बुं मिथिबायना कभार दङ आंनि मोदोमा आङो दिनै मोनसे जाहोननि थाखाय आं भिडिअ लाबोदों बेखौ नाय सोर बिसोरो एमजे आरो प्रिति एमजे आरो प्रिति नांलायदों बोराबलायदों नोंसोर गियानि गुनि मानसि सोरखौ फोरोंदों नोंसोरलाय जाम्बा जाम्बियाबो मबाइल लायो बयबो नायो बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो नोंसोरा समस्या जाबाय थादों दिनैसिम समस्याया समाधान जायाखै नामा गोदान नोंसोर समस्या दिरुननानै ससियेल मिडियाखौ दावराव खालामबाय थानो आंनिया खाटांसोलै नोंसोर जुदि संसार जानो हायाबा नोंसोर गारलायस्रा जुदि सोरबा जाम्बा जाम्था बा गामिनि बेबायदि दावराव दावसि जानायबा मोनसे खोथामोन बानजायनानैबाबो जों दोननो हायो दाथ' नोंसोरनो गोरोंखा जोंलाय मा बानजायनो नोंसोरनो रोंखाजोबो गासैखौबो ए टु जेड रोंखायो कत फोरोङो माथो नोंसोरो बयखौबो मोजां बाथ्रा लानानै खोनासं संसार जानाया गथ'फोरनि गेलेनाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा हाबाखौ जाबाय समायखिरा लानानै दा दावराव दावसिया जाखायो जाया नङा मालाबा समाव बोराबलायनाय रागा जोंलायनाय जायो बयहाबो जायो रावबो न'खर जानाया हाबा जानाया दिनैसिम जायाखै होननानै बुंनो हाया फिसा बिलानि थाखाय माब्लाबा सोरहाबा जायाखै नङा जाखाथारदों दा नोंसोरबो बे बाथ्राखौ नोंसोर सानैनि गोसोआ जुदि गोरोबलायोब्ला जानाय दावराव दावसिखौ नोंसोर सानैयानो समाधान खालामलायनो हायो ससियेल मिडियानि नोंसोरनो गोनांथि गैया मानो होननानै बुङोब्ला जों नोंसोरनि भिडिअ नायो नोंसोरो गुबुनखौ फोरोङो गुबुनखौ बानजायो मोजां इनफरमेशनफोर होयो मोजां बोसोनफोर होयो जों नोंसोरनि भिडिअ नायो सोरबाया नोंसोरखौ खुलुमो सोरबाया नोंसोरखौ मान होयो सन्मान होयो नाथाय नोंसोरनो गुबुंले खालामबाय ससियेल मिडियाखौहाय गोरोंग्राफ्रानो जुदि बेबायदि गुबुंले खालामोब्ला बैसोरखौलाय मा होननानै बुंगोन आथा सिख्रा सोलोंनानै थानाय आथा सिख्रा रोंगौथि गोनांफोरखौ मा होननानै बुंबावगोन नोंसोर एफा गोरोंफ्रानो बेबायदि खालामोबा जेबोथ' बुंनो हाला जोङो बाद हो नोंसोरनो बेबायदि बेखौबा बेखौ भिडिअ होबाय थानायखौ नुदोंबा नोंसोरो नाय मोजाङै मिथिबायना दानिया मोजाङै बुंनोसै मोजाङै खोनासंदो नोंसोरो खोनासंदो गथ' सासे दं नोंसोरनि न'खरा गुबुननि नोजोरावहाय जोबोद समायना नोंसोरो ससियेल मिडियायाव रांखावरिबो खामायो लोगोसे प्रिति नोंहाबो सरकारि साख्रि दं
दा साख्रि थानाय हिसाबै आरो रांखावरि खामायनो हानाय हिसाबै नोंस्रा लामा दङ बेयाव नोंसोरो एथबां सिन्था खालामनांगौनि बाथ्रा गैया जों दिनै दानफायाव 5-6 हाजारनि थाखाय जों गोबां खस्थ' खालामो अब्लाबो जोङो ओंखाम गोरान जानानैब्लाबो जोङो सान्थियाव थानो जोङो नाजायो दिनै नोंसोरो जोंनिख्रुइ बेसेबा गोजौआव नोंसोरो रांखावरि खामायो नोंसोरनि आखायाव जोंनिख्रुइ गोबांसिन रांखावरि दङ नोंसोरो बेसेबां रांखावरिजोंनो नोंसोरो सुखु गोजोनहै संसार मोनजालाङो नोंसोर माब्लाबा खस्थ' ओरैबो थोआ बायदि रोखोमनि नाना रखम बाथ्राफोरखौ नोंसोरो बुङो नाथाय बाहायनो रोङोब्ला इसेयानो गोबां जायो आरो बेनिफ्राय प्रिति नोङो आंनि उन्दैयानो जागोन दा आं बुंनोसै नों जाबाय गुबुन जायगानिफ्राय फुनानै लाबोजानाय फांसे बिफां आरो नोङो गुबुन जायगायाव फुनानै लाबोजानानै गायफैजानाय नोङो फांसे बिफां अदेबानि नोङो गायस्लायजानाय फांसे बिफां दा बे बिफाङा थांनो थाखाय रोदोमनो थाखाय नोंनियाव बे बिफाङाव जाय बेक्तिया गायफैदों बे बेक्तिया दै लुनो नांगोन अब्लासो बे बिफाङा रोदा सुरगोन रोदोमगोन ग्रोम ग्रोम बिलाइ हरगोन सोमखोर महर लागोन बेवहाय दै लुग्राया थिग जानांगोन जेरैहाय ब्रादार एमजे नोङो सासे दै लुग्रा बा नोङो जाय बिफांखौ नोंनि न'आव गायफैबाय बे बिफांखौ नोङो जोथोन लानांगौआ नोंनि नाथाय आं माबा नाना रखमनि बायदि रोखोमनि बाथ्रासो खोनाबाय आं माबा मिबि नागिरदोंनो प्लान खालामदोंनो गारनो नागिरदोंनो गारनाय बाथ्राया गोरलै नङा बुंनायाव गोरलै गारनोसै होननाया नाथाय नों सिन्था खालामनांगोन नोंसोर सिन्था खालामनांगोन गारनो होनबा गारनाय लानो होनबा लानाय गुबुननि फिसाया लाव खुमब्राफोर बायदि खानानै मोननाय नङा आजिखालि लाव खुमब्रानि दामाबो गोबां जाबाय लाव खुमब्रा नङा हिनजावनि फिसाया दा जुदि नोंसोर उदां थानो लुबैफिनदोंमोनब्लालाय मानोथो हाबा जानाय जानाङामोन नङा होमबा ना उदां थाफिननो लुबैदोंमोनबालाय मानोथो हाबा जानाय जानाङामोन दा आं बारा गोबाव बुंनो इच्छा गैया नोंसोर बुजिनांखा नोंसोरो बेबायदि दावराव दावसि खालामनानै ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनानै बै एसे एनै रोंनायफोरखौहाय नोंसोरो आरो बेबायदि फोरोंबावनो नांलिया गाज्रिखौ फोरोंनो नांलिया आंनि नोजोरावथ' नोंसोर गाज्रिखौनो फोरोंखादों आं बारा गोबाव बुंला दिनैनि थाखाय आं बिराद जोंबाय नोंसोरखौहाय आं दोनबाय मोनजाब्ला जागोन मोनजाब्ला रानना थागोन सोरबा हिनजाव जुदि लानो गोसो जायो आंखौ आं लाबाय लायाबा सिदायैनो आं बिदिनो सि गुफुर जोमनानै थांबाय